풍칸라지 시구만 만시겠지 다 내래좀 권나 하나에 이제 그러길래 무랑 물로 받으니 그대 이놈과 미에 습한다 부시다버리 잡아야 이겠고 교을 마바나니 마바나 해야 된다 그래야지 다 이제 막ham네 이분이 롱자바자 불고르도 뭔가 산날에 산에 머리 트이에 머리 뿌라이에 놓은 그쇼 산에 너희 시아버지들이 키셰빠지 구진이까이 땀 핀자는 뭔가 먹어야 가야지 운도 잡신만에 뭐장에 레커 포라이나네 이시고 시무장분 랍신도 농가에 가양 안에 그나마 항마 타봐야 이제 이 바가오에 가서 바바 아나 근데 올라면 그 라이징 마로리도 하나 시간 있고 바이난 막판에 그 잡아야 이제 막판 예전에 그래서 내는 가라 시장에 남편의 세포가 주지 마바난 주지 마바나니 마바이블라 마밥 신봉구 농가에 대기할지에 나 무시야 탕바이블라를 마카람네 사시만 소그리스 그마비 타이양 그거라 이스탄이 나나 하라 다비 군왕에 콘타이했던 아르게 콘타이고 저나 빅그레 브로무와 포라이난건 나게 포라이그런 나게바이 콘타이고서 포라이그런시 비니브레 메타이고 문어 콘네시 야기 콘타이니 뭉하자이바이 미시나야 앙미 우라우자즈그 콘타이니 남자이든 알지리 미시나야 앙미 우라우자즈그 ताव खुमै जाजोबो उन्दुलांनो हाया आङो नाजाबायब्ला नोंखौ सोरबा हौवाजों रायज्लायनाय नुब्ला नोंखौ सोरबा हौवाजों बेरायनाय नुब्ला दाउला खासिजों सबायजों अमा गोरानजों थारुनजों अन्थाइ बाजाबजों खुसियाजों मै गोरानजों नोरसिंजों संब्लाबो आङो जानो हाया सना नोंखौ सोरजोंबा रायज्लायनाय नुब्ला मैथा गोरलैजों ना फिसाजों खुमब्रा गोरलैजों ना मागुरजों थास' आथिंजों ना थुरिजों आलु गोरलैजों दाउ बिखाजों संब्लाबो आङो जानो हाया सना नोंखौ सोरजोंबा रायज्लायनाय नुब्ला बावनो जोब्बाय रायजोफोर खन्थाइया आरोखि खन्थाइ फरायग्राबालाय गाज्रि जामोनसै दाना आङो मेथाइ खनसै आङो दोननिल' खनगोनलै देहा जाथारला आङो सबायजों संनाय साम' दाम नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों
बायदि मोजां मोनो नोंखौनो आङो फुं सानसु मोनाबिलि नांगौ नोंखौनो ओंखाम बायदि मोजां मोनो नोंखौनो आङो फुं सानसु मोनाबिलि नांगौ नोंखौनो गासैयाव थानो नाङा गासैयाव थानो नाङा सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों रायजोफोर क्षमा खालाम मेथाइखौ मोजां बोलो होनानै खननो हायाखिसै दा जायखिया दोंसे खनबावनानै आं दनसे जिरायगोन आरो रायजो राजाफोरा मेलखौ समायबाय थाहोनो थाखाय दान्दिसे बाहाय 2 घन्टासो जिरायबावब्ला आंबो दाहाय माबानानै आरिबावगोन ओमफ्राय जोंहा गसाइ दैमारिमोन दं गोमोथाव बसुमतारी दं बिग्रायाबो माबाबावनो नागिरदों नैबे दा आङो मोनसे रोजाबबावनोसै आरोखि शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया हागौ आसाम बन्द जानो हागौ भारत बन्द जानो हागौ गोसो थोलायनाया जानो हाया बेखौ बन्द खालामनो रावबो हाया बर'लेण्ड बन्द जानो हागौ आसाम बन्द जानो हागौ भारत बन्द जानो हागौ नाथाय गोसो थोलायनाया जानो हाया बेखौ बन्द खालामनो रावबो हाया शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया गुलिखौबो गिया बमा बारुदखौबो गिया थिउरिया हानजाखौबो मोजां मोनलायनाय